Bisikolog romoi lama selamjagya Tiprasa kami emle Montri Tiprasa angmani yagluno obahina Dugrai kami lama rok senamjakmani nangkha hati habao thangmaya rungnogo thangmaya cherai khonai rok porinani sepka hammaya tongmani jorao lama kaham khlai rjakha tamkok saka khnainadi যে ননি ও আমসানি মন্ত্রিনি সাইচংবাই তাবো যেটা লামা কতাল খাইজাকা গোबांमा बिसि रमैनो नरकनि ও আমসানি कपाल हामिया नि गुनै गोबाय केसेक दै थांलाय सुमाखायो प्लाट दंखाय दै बांमाबाय थांलाय सुखायमिया अबनरक सावै मन्त्रि बिसिगतो नि साइचंबाय जेटा पिस जामनि बाहेराव मा तंका ननि ও আমसानि जोंनो दीर्घ दिन उरो बुकिमा तलमा दै कतरा प्रानि लाइसुमाया सरक हामिया लामा हामिया गाय छात्र छात्री रक थांमाया बरकथ परिमिया बाजार गाडक थांमाया तमनि जों लामा रुइ ताबु जे जों गाहाम उंखा अंगाय जों मन्त्रिनोबो हामबाय मा जानोगो अंगाय सिनि लामा ताबु जे अति छात्र खाइमा बाय अंगाय एलकान बरबो खुशी एमने ताबु अफिस माबाय बेलायनो नंनि जोंजाल याका एकटा सकलमका अंगाय जों एकटा एलका बासिंगै जों ओ रुबि टिसाब ब्लास कमिटि टप थाइके ब्लाय ब्लाय खना हामबाय जानोगो बा इयाम मिनिस्टार रक नता ओ कामनि मु दुगराय दुगराय ने दुगराय पारा ओ लामा बरसिम बरपा उरो ताबो ओ लामा हंगाय बरगाथाल ओ जे उकता बरगाथाल मेन रूट थाइते अंगाय yang यो उकता बेलमुरा हिंदुस्तान बस्ती जरा हिंदुस्तान बस्ती नि निमो anu kan independent bermah बेलायनो खाकसां जाखनालाय दा हामबाय